बाक्सा जिल्लानि रुपहि हालामनि गासै रायजो नोंथांमोनखौ देग्लायनि बे हारिमु मोनाबिलि थामथि काति माइनाव बाथौ खेराइ फोरबो लोगोसे मेला दिन्थिफुंनाय आरो खुंगा बा स्निथि बोसोरसालि जथुमा रुपहि बिया बुदुलाय बाथौ गौथुमनि बे देंखो मोनाबिलियावहाय आंखौ बहाय मेथाइ खननो लेंहरनायनि थाखाय आं गिबियावनो रुपहिनि गासै सामलायगिरि नोंथांमोनजों लोगोसे गासै रायजो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावग्रोनाय जाबाय दै आं अनिल मोसाहारि बयखौबो खनसे आंजों लोगोसे होसिखावनो थाखाय गुरै खावलायगोन दै जोंहा बाथौनि हाबाफारि नङा होमबा बेखायनो खनसे बयबो आंजों लोगोसे होसिखावनांगोन मिथिबाय गासैबो लोगोसे होसिखावनांगोन दै जागोन दा आं बहाय फार्स्ट टाइम फैदों किन्तु आं मोजां नांदों दै फैनानै नोंथांमोननि जि मोनसे माहल जि मोनसे परिबेक नुनानै मोजां मोनदों मानसिफोरा बहुत माहि गोजा नङा होमबा बाक्सानि मानसिफोरा बहुत माहि नायनोबो मोजां दै समायना समायना सेंग्रा सिख्ला दङ आं नुबोदों दहाय नायदों आङो दै गाज्रि मोननाङा सेंग्रा मानसिनि मेगन नायनानै नङा होमबा नायफ्लांखायो सिगां रुपहिखौ खोनादोंमोन आं बै माबा मोनसे फिल्म दंमोन नङा मा फिल्मलाय बे माबा मोनसे फिल्म दंमोन रुपहि दैमानि बागै आं खोनादोंमोन दिनै नुफैबाय दालांखौ नुफैबाय नोंथांमोननि जायगानि मानसिखौ नुफैबाय गोजोननाय मोनदों बेबायदि मोनसे परिबेक आं नुनो मोनना बे गोजोननाय मोनदों गिबियावनो आङो जोंहा बाथौनि प्रग्राम हिसाबै आफा इसोर बोराइ बाथौखौ आङो खुलुमजेनगोन अहम ओं हिं फोदसे दिनैनि बे देंखो मोनाबिलियावहाय नोंथांमोननि बे रुपहि गामियावहाय बा रुपहि आनसलिकआवहाय सफैनानै आं गिबियावनो गोजोननाय मोनदों बेखायनो खेबसेबाव नोंथांमोनखौ आङो मान बावगोन बा आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावनाय थाबाय बेखिनियावहाय नोंथांमोना लोगोसे आंजों बयबो सिफानांगौ खिन्थु दै दे जय आफा बोराइ बाथौनि फारौ मेगननि आगै फालि लानानै बोजों थांनो अनसुलि गोसो फागिलि Come on 1 2 3 go Kasih belusi Bisa makan apa? Barni agai dokna ganane Haro megoni agai fali larane Bozul tanna Otsuli gesu pagili Otsuli gesu pagili Agai barni agai dokna ganane Haro megoni agai fali larane Bozul tanna Otsuli Gese pagili, boleh. Otsuli, gese pagili. Masuk ke dalam dua kali boleh. Rahasia itu gerak gerak Rahasia itu gerak boros sikila Rahasia itu gerak boros sikila Rahasia itu gerak boros sikila Kesan tangan Otsuli, sepagili Otsuli,
गोसोखागिले नागिरहैबायनि आगै दखना गाननानै फारौ मेगननि आगै फालि लानानै गोसोखाङोनो अनसुलि गोसोखागिले अनसुलि गोसोखागिले ड्राइभर मामाइलो माथर चलाउँदै अरे ड्राइभर मामाइलो माथर चलाउँदै हेर्न कान्छमाइलाई कोलाई बलाउँदै Come on, everyone. ड्राइभर मामाइलो माथर चलाउँदै हेर्न कान्छमाइलाई कोलाई बलाउँदै हेर्न कान्छमाइलाई कोलाई बलाउँदै ठुमक जब भेटाइ तँ पहाड बाटोमा छमछमे बाजाका गीत गुनगुनमा ठुमक जब भेटाइ तँ पहाड बाटोमा छमछम पायल बजने धन कर जुतमा लाड तेरे कपन हाथ में चोरी छनहरा लाड तेरे कपन हाथ में चोरी छनहरा चुन तेरी हाय चुन तेरी हाय चुन तेरी चमकने गुलाबी सरारा चुन तेरी चमकने गुलाबी सरारा ड्राइभर मामाइलो माथर चलाउँदै ड्राइभर मामाइलो माथर चलाउँदै हेर्न कान्छमाइलाई कोलाई बलाउँदै हेर्न कान्छमाइलाई कोलाई बलाउँदै बागुरुम्बा तेरे मसानी बागुरुम्बा तेरे मसानी बागुरुम्बा तेरे मसानी बागुरुम्बा ayo bema please mucho bema ayo bema please mucho bema sapitana honey sapitana honey sapitana honey sapitana honey ayo bema please mucho bema ayo bema please mucho bema Thank you.